ra agai jezret lai nan nei agai boha thang nang hey hey ওখানেও পরিবর্তন লাগে নয় জানো পরিবর্তন লাগে পরিবর্তন নহলে নহব না অনিবার্য পরিবর্তন লাগিব দা পরিবর্তন মানসিয়াथ' পরিবর্তন লুगैदों मानसि लुगैनाय लोगो लोगो এই জীব জন্তু বিলাকে পরিবর্তন বিচাৰিছে হ্যাঁ কালি আমাৰ গাঁৱত এটা কুকুৰে মানে এনেকুৱা কান্দিছে মানে বিচাৰিছে পরিবর্তন আর তার মানে পরিবর্তন লাগে মানে পরিবর্তন লাগে আর এটা মেকুরি মাউজিয়া ইয়ার পরিবর্তন বিচারিছে আর কি তার মানে পরিবর্তন লাগে दा जायखिजाया बेबायदि आरोखि मानसिया लुगैबाय नालाय जिब जुनाराबो लुगैबाय ना गथिखे जाखासिगोन परिबर्तना जानांगौ आरोखि दा आदा दहाय बिथांमोनहा बुंलांदों आंखौ मा होनामोन गंगार गथ'ना मा होनामोन नंथ्रा बे बुंनाया एकदम गावहासो ओरैबायदि गोदो गामि मानसिया खिथादों आरोखि उन्दैयावनो बिमाया माइ गायनो थांनायाव माबायाव मा होनो बै खफ्रियाव फुथुदोंमोन नामानो माबायाव आरोखि सिलायाव फुथुना गालांनो खाथियाव माइ गायनायाव मा जाबाय फुथुना दोननाया गोरलै गथ' उदै गेन्द्रा द्रामोनो एकदम फेलगरगथारमोनो उन्दैयाव ओंखायनो बुदां नामथारदों बुदांदांनो मा जाबाय दाना फुथुनायाव दाउ बिमायानो मोखाङाव गादला लांदों जाहैबाय नायहरदो दा मोखाङाव दाउ बिमानि आगान दंना गैया दा गावनि ग'आव बुंजानो गिनानै मालखौ सिगां बुंग्रोबायो दा बिदि आरोखि नायनानै ला बैलाय मोखाङाव दङ दाउ बिमा गादलानाय आसिया दाबो दं गन्थं खाथियाव दा जाबाय आरो रायजोफोर जायखिजाया दा आंबो गान खनसै फांसन बिदिनो माबाफ्राव ओंखारग्रा नालाय आंखौथ' बांसिन नोंसोरो एलबाम फिल्म देखाबाय नय मबाइलाव नङा होमबा मबाइलफ्रावसो नुयो दा जायखिजाया आंबो गान खनलाबायसै जाबा जुबा बोरैबाफोर सोरजोंबा मिलायबा आं हले गाज्रि दा मोनसै आरोखि दाउ खानजं आबै खानजं आइना खानजं बिजामा दैखौ अमा बेदर गोरानजों अमा खारिजों मैसो बेदर गोरान सबाय खारिजों नाफामजों थास' बिसंजों जानाय लिंहरनानै जाहोनानै साव सिबुलांजोब्बाय आबै हेन्दा जुथा मजा नांलांजोब्बाय बे जाहैबाय बर' गान आरोखि आरो दाना असमियाखौ बिहु गिदाव मा एसामिसखौ बर'आव लाबोदों आरोखि ट्रेन्सलेट खालामो हलंगा लंपेन्ट सार्ट आथिङाव गानदों जुथा गैया मजा अखा हादों आखायाव गैजा साथा बिदिनो खारदों सोरबा सिख्लाजों एब्रे होदों बेवहाय बुंजादों मानोमा हे आबिसिना दल दामनो दाखालि मेघालया कार्बि आंलं न'खाजार खैलावनो जादों लामाया लिमोनद्रा हालुवा जम्बा काटना पता आरो नैबे दहायसो जोंना आदिबासि बैसागुआ होबा बेखौबो बर'आव ट्रेन्सलेट खालामनाय दं आरोखि गानखौ नैयाखै मोखांआव जेरै बहा थांनो नों नैयाखै महर गोसा मोखांआव जेरै जौ आथिङाव जिन्द्रि गोदोनायाव माला खोमायाव बेफोरबायदि आरोखि गोलाव खनजाया ससे खनजाया गाज्रि जामसै माने समाबो आंखाल नालाय टाइम गैया देनांफोर मालाबा फांसन लिंहरबा खनफैफिनसै आं आरो राभाखौबो ट्रेन्सलेट खालामदां कलकातानि आनाव नारि हटेल कलकातानि आनाव नारि हटेल
गोथाव मोदोमदों आनाव एसे फुननायनि गोथाव मोदोमदों आनाव एसे फुननायनि जायखिजाया दा ससे खननाय जाबाय आं बिदिनो आङो बेथ' भुटानाव थांबाय थायो दहाय गंगार आं होनदोंना आं रायलायनायखौ मालाबा बाजाराव बिदिनो जों बेरायहैना थांबा नों मा रायलायोब्रा बिदि होनो आरोखि गावहा बुजिया नालाय आंखौ माबा रायलायखोमादों सानो आरोखि मालाय गंगारफ्रा आंहा बुजियो नालाय आं रायलायफायो आरोखि बेखौ गावहा बुजिया मालाय बोराया होनदों गंगार बोराया थारमाने बुरि नैबे नागाराना मोनामसुनाय जाजायोना जाजाया होनदों आरोखि बेखौ बुजिया बे जाम्बाया आंहासो बुजिखोमा न' दा बुरियासै बोराय एसे नामावगौ मोनामबावनो एसे गेसावसिनबा मोजां जागौमोन होनदों आरोखि दा बोराय हान्थिसै बिदि बुजायाबा माखौथो जानांगौ होनो आरोखि बोराया दा ज' बस्थि बायहोथारबाय बुरिखौ लांसै बिसिना बायनाया मा जायो ओरै मोनामसुफ्लानानै एफा हगारनाय जायगायावसो थाबथायो माइरं टमेट' भिन्दि माबाखौ मोनामसुफ्लानानै जेब्ला दखानदारा दस्रासो नाहरो दाना हगारफानाय जायगायावसो थाहैयो आरो थाब थाहैयो बेबायदि लाखुमानानै जेला बोथि जाबाय ब्लक एसे बायनानै थांसै थांनानै दाना हाजो गाखोनानै बोराय बुरै खुसि जालांनानै मेथाइ खनसै आरोखि दा बेफोरबायदि आरो जायखिया दा रायजोबो जाथ'बाय नेक्स्ट टाइम जेरावबो मोजां लोगो मोनबा मोजां